रमेन्द्र नार्जारि गामिनि मुङा 1 नं बाजुगाव। सिगाङाव नोंथाङा मा दोलोआव दंमोन? आङो सिगाङावनो बे इउपिपिएल दोलोआवनो दंमोन सिगांनिफ्राय। मैया मा खारननि थाखाय नोंथाङा बिपिएल दोलोआव हाबदों? आं इउपिपिएलखौ एसे दुखु मोनदोंमोन आरो बे दुखु मोननायनि थाखाय आं थांनाय जादोंमोन आरो। मा दोलोआव हाबदों? आं बिपिएफआव थांदोंमोन। दिनै मा दोलोआव फैफिनखो? आङो आरो बेक जाफिनबाय आरो बे इउपिपिएलआवनो। मानि थाखाय? मा खारन माने बिदिनो गावनि फुरानाखौनो मोजां मोनफिननानै आरो फैफिननाय जादों आरो। साबेसे थाङामोन नोंथाङा? जोंसो 12 जन थांदोंमोन। 12 जन। गासिबो दिनै फैफिनजोब्बाय? फैफिनजोब्बाय। नोंथांमोननि गेजेराव माबा मोनसे जादोंमोन ना जायनि थाखाय नोंथांमोना बिपिएलखौ नागारनानै सानसेनि गेजेरावनो फैफिनबाय? बेयाव थांफिननाया थांनायनि माबाया जाहैबाय आरोखि आं एसे गावजों गाव बेबायदि एसे जालायखायो माने एसे दुखु मोनलायनाय जायो। दा जों बेफोरखौ जेबो बुंलायनो सानलायनो नांफिनला आरो दा आं बेखौनो बेक जाफिनबाय आरोखि।